14 नं चिरांदुवार आस्राबारि प्राइमारिनि सिङाव पूर्व गलाजार गामिनि मोनसे केथलिक गिर्जा बिथांमोना 45टा नखर दङ। बे 45टा नखरा दिनै मोनसे समाव बिपिएफमोन। बिपिएफजों थानानै बिथांमोना खुनु डेभेलपमेन्टखौ मोनैनि थाखाय दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा जौगाथाय बे जौगाथायखौ नुनानै बिथांमोना गावसोरनो गोसो खुसिजों जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ आरो आंखौ लिंहरनानै दिनै जयेन जादों। गिर्जा बायखांनानै बिथांमोना ज' जानानै दिनै जोंनि इउपिपिएल देलआव जयेन जाबाय। खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना आगोलनिफ्रायबो बिराद स्ट्रंलि बिपिएफनि सापर्टारमोन हिसाबै माबोरै जौगानायखौ मोनगोन बेखौ नेबाय दङमोन, खिन्थु 17 बोसोराव जेबो मोनैनि थाखाय बिथांमोननि खुद्रिनायखौ जोंनि सिगाङाव खोन्थाहरनानै दिनै गोसो सोलायनानै बेलथायबाय। दा जोंनिफ्राय बेखौनो बिथांमोनखौ बरायनाय जाबाय। सार, इउपिपिएलआवहाय रायजो राजाफ्रा जगदान जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। इउपिपिएल सरकारा नोंथांमोना माबा मोनसे ट्रिक्सफोर बाहायदोंमोन नामा? जेबो ट्रिक्सनि खोन्था नङा, मोनसेल' ट्रिक्स। सरकाराव थानाय बिबानगिरिफोरा बा जाय सरकार बे सरकारनि गुबै थांखियानो जादों जौगाथायनि सायाव मैखोमै खामानि मावनाय। आरो जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिपिएफआ जेसेबांखि सोंखारिथों बिथांमोना जे 17 बोसोराव जेबो मावाखै बेखौ जोंनि बे थांनाय 2 बोसोरनि खामानिनि गेजेरजोंनो रायजो राजाफ्रा दिनै नुनो मोन्दों। आरो बे 2 बोसोरनि गेजेराव बोसोरसेखौ जोङो कभिडनि थाखाय गोबां टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो जौगानो हायाखैमोन, खिन्थु बे लास्ट 1 इयाराव 22-23नि जा बाजेट, बे बाजेटनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा मावनायनि जा सिन बेखौ नुनो मोन्दों। नंखायनो लैहोर लैहोर बिथांमोना रायजोफ्रा बिपिएफ सापर्टारफ्रा जोंजों बाहागो लाफैदों। बेवहाय टेक्स बाहायनायनि गोनांथि गैया। आरो टेक्सआ बेनो, जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभनि दायथ'आ जादों रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।